खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव बरायनाय बावहरग्रोनाय थालायबाय आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे खौरां लानानै नुजाथिफैलायबाय आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। फिन आरोबाव रासियायाव इउक्रेनखौ गिख्रंथावै गाग्लोबदों। इउक्रेननि सुमि सहराव गाग्लोबनानै गोबां खहा खालामनायजों लोगोसे इउक्रेननि गोबां ओनसोला सेवहांगार खालामदों। बे गिख्रंथावै गाग्लोबनायाव गासै सा 34 सुबुंफोरा जिउ खहा जाबाय आरो गोबाङा गोब्राबैनो जोखोम जादों होननानै मिथिनो मोननाय जादों आरो गाग्लोबनाय सावगारिया समाज बिजोङाव गोसारनायखौ नुनो मोननाय जादों। आमेरिकानि हादोरगिरि डनाल्ड ट्राम्पआ रासियाखौ दावहाखौ बन्द खालामनो दाबि खालामदोंमोनब्लाबो नाथाय रासियाया इउक्रेनखौ गिख्रंथावै गाग्लोबनायनिफ्राय फावसायनानै थायाखै। आगरतलायाव सा 7 बांलादेशी सुबुंफोरखौ हमदों पुलिसआ मोनसे गोख्रों सिग्रोमनायनि गेजेरजों सा 7 बांलादेशी सुबुंफोरा आयेन बेरेखायै हाबनो नाजानाय सुबुंफोरखौ हमनो हायो। बिसोर सा 7 बांलादेशीफोरजों लोगोसे बिसोरखौ हाबफैनायाव मदद खालामखुमानाय राजु बिश्वास मुंनि सासे त्रिपुरानि सुबुंखौबो एरेस्ट खालामनो हादों पुलिसआ। जोबथायाव पिएनबि केलेंकारिनि मेहुल चक्सीखौ बेलजियामाव हमनो हाबाय। फोरमायथिनो गोनांदि थांनाय 2018 मायथाइनि जानुवारि दाननिफ्रायनो खारखोमानानै दङमोन मेहुल चक्सीआ। मिथिनो मोननाय बादिब्ला मेहुल चक्सीआ पान्जाब नेशनेल बेंकनिफ्राय गासै 13,500 कौटि रांनि केलेंकारियाव थांनाय 2018 आरो 2021 मायथाइयाव मुम्बाइआव आदालतआव थिसननाय मोननै केसनि सायाव मेहुल चक्सीखौ एरेस्ट खालामदों। थांनाय सनिबाराव बेलजियामनि कारागावनिफ्राय खारखोमानानै थानाय मेहुल चक्सीखौ बेलजियाम सोरखारा हमनो हायो। बेजों लोगोसे हमजानाय मेहुल चक्सीखौ थाबैनो भारत हादराव लाबोनाय जागोन होननानैबो खौरां मोननाय जादों। रायजो सोरखारा मे दाननि 2 आरो 7 खालाराव बन्द फोसावदों। फैगौ 2 मेआव रायजोनि गं 14 जिल्लायाव गिबि खोलोबनि पन्चायत बिसायखथिया खुंजागोन। जेरै तिनिसुकिया, डिब्रुगड़, चराइदेव, शिबसागर, माजुलि, जरहाट, गलाघाट, धेमाजि, लखिमपुर, सनितपुर, बिश्वनाथ, काछार, हाइलाकान्दि आरो श्रीभूमि बेफोर जिल्लाफ्राव बे सानखालि बन्द थागोन। बेनि अनगायैबो नैथि खोलोबआव धुबुरी, खोला सालमारा, गवालपारा, बङाइगाव, बरपेटा, बजालि, नलबारि, कामरुप, हजाइ, नगाव, मरिगाव आरो दरंआव बै सानखालि नैथि खोलोबनि बिसायखथिया खुंजागोन। बेखायनो बै सानखालि गासिबो सोरखारि फसंथानफोरा बेफोर जिल्लाफ्राव बन्द थागोन। बिफा कापआव बड'लेण्डनि हानजाया भारतनि जानानै देरहासार जानो हादों। भुटान इन्डिया फ्रेन्डशिप एस'सिएशनजों भुटाननि गेलेफु इन्टारनेशनेल क्रिकेट स्टेडियामाव थांनाय 7 एप्रिलनिफ्राय जागायजेननानै 13 एप्रिलसिम खुंजानाय बिफा क्रिकेट कापआव बिटिआर खुंथाया दैदेननाय क्रिकेट हानजाया भारतनि जानानै देरहासारनो हादों। देरहासार जानानै फैनाय गेलेगिरिफोर, केप्टेन, टीम मेनेजार, गासै सोद्रोमाफोरखौ मैया बिटिआरनि गेलेमु बिफाननि बिथोनगिरि मावख'आव बिटिआरनि गेलेमु आरो लाइमोन अनसाय बिफाननि मावफुं सोद्रोमा दावबायसा बर' बिथाङा बरायनायखौ नुनो मोननाय जादों। ट्रेक्टर होनायनि मुङाव सुबुंफोरनिफ्राय कौटि कौटि रां थगायनानै खारखुमानानै दङमोन उदालगुरिनि निकलसन बाग्लारिया। ट्रेक्टर होनायनि मुङाव गासै सा 100निबो बांसिन सुबुंफोरनिफ्राय कौटि कौटि रां थगायनानै खारखुमानानै थानाय उदालगुरि दैफां नोलोबारिनि निकलसन बाग्लारिखौ इन्डिजिनास पिपुल्स वेलफेयार अर्गेनाइजेसन अफ नर्थ इस्टनि नारसिननायाव रौता पुलिसआ बावैसो सान सिगां गुवाहाटीनिफ्राय हमनो हाबाय। रौता पुलिसनि बे गिदिर जाफुंसारनायाव आइपिडब्लिउनि आफादगिरि सचिन्द्र बसुमतारिया प्रेस बिबुंसारनि गेजेरजों रौता पुलिसजों लोगोसे आसामनि गोजौ थाखोनि पुलिस बिबानगिरिफोरखौ साबायखर बावहरदों। कचरापा जातीय कल्याण परिषदनि बानजायनायाव गसाइगावनि मजाति गामियाव मोनसे सावराय मेल जानानै थाङो। गसाइगाव महकुमानि बेन्दोंआव थानाय मजाति गामियाव मजाति ओनसोलनि गासैबो राभा हारिनि रायजो राजाफोरखौ लानानै कचरापा जातीय कल्याण परिषदआ मोनसे सावरायमेल खुंफुंनाय हाबाफारि बानजायदों। बे सावरायमेलाव गुबैयै राभा हारिनि सुबुंफोरा राव, हारिमु आरो धोरोमखौ लानानै मोनसे हारि महरै माबोरै थांना थानांगौ बेखौ लानानै गुवारै सावरायलायनाय जादोंमोन। गुबुन फारसेथिं राभा हारिया सोरखारनि बिथांखिफोरनिफ्राय गोजान जानानै दङ आरो बेखौ बोरै मोनफुंनो हागोन बेफोरखौ लानानैबो सावरायनाय जायो। मख'नो गोनांदि बे सावरायनाय मेलाव कचरापा जातीय कल्याण परिषदनि आफादगिरि बिष्णु राभा, बोसोनगिरि के.सि. राभा आरो गाहाय नेहाथारि जेमिसिकेल राभा बिथांमोनजों लोगोसे गोबां दैदेनगिरि बिथांमोना बे हाबाफारियाव बाहागो लानायखौ नुनो मोननाय जादों। डिब्रुगड़आव सिखावै लाबोखुमानाय डिब्रुगड़नि साबुवायाव गंब्रै मोसौ सिखावफोरनि गारिखौ हमनो हादों ओनसोलनि थागिबि सुबुंफोरा। बे सन्देह गोनां गारिखौ हमनानै पुलिसनो खौरां हरनायनि उनाव पुलिसआ जाथाइसालियाव थांनानै सिखावफोरनि गंब्रै गारिखौ जब्द खालामनो हायो। डक्टर अजित बर'नि लिरनाय जोहोलाव नीलेश्वर ब्रह्मनि जिउ खौरां आरो गथ'सा बिसुम्बि गांनै बिजाबखौ मैया बेखेवबाय। गावनि गोब्राब नाजानायनि गेजेरजों गावनि आखाइजों सोरजिनाय डक्टर अजित बर'नि जोहोलाव नीलेश्वर ब्रह्मनि जिउ खौरां आरो गथ'सा बिसुम्बि गांनै बिजाबखौ मैया पर्बतजरानि टिपकाय गुदि बर' थुनलाइ आफादनि मावख'आव साहित्य अकादेमि बान्था मोनगिरि जनिल कुमार ब्रह्म बिथाङा बेखेवनानै होयो। बावखुंग्रि फोरबोआ मैयानि सानाव जोबथा सानमोन।
नाथाय बे मैयानि जोबथा बावखुंग्रि फोरबोखौ नायखांना फैनाय समाव क'क्राझार सोहोरनि गोदान फ्लाइअभाराव गंसे गारिजों आरो बाइकजों मोगा-मोगि जाब्रबथाय जादों। नाथाय बे जाब्रबथाया माबोरै जाखो बेनि गुबै जाहोनखौ दासिमबो मिथिनो मोननाय जायाखै। दासिमनि खौराङा एसेनोसै। नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन। गोजोन्थों।